जोंनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर'नि गासैबो राजखान्थि दैदेनगिरि जोंनि मन्त्रि एमपि एमएलए एमसिएलए इएम गासैबो बाहागो लाफैदों आरो गोबां लिरगिरिफोर थुनलाइगिरिफोर बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि जानानै मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा बाहागो लाफैदों। आङो बे समाव बर' थुनलाइ आफादनि गासैबो दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरो। बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्राय आथिखालसिम बर' रावनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय बर' बिजोंनि जौगानायनि थाखाय आरो लोगोसे बर' रावखौ नेशनेल लेभेलनिफ्राय इन्टारनेशनेल लेभेलाव गायसननो थाखाय जिखिनि बिहोमा होबाय बेखौ जों बयबो मिथिगौ आरो बिनि थाखायनो देग्लायनि जि थुनलाइ आफाद बिनि जथुम्मायाव फैनानै आङो मैयाबो डेलिगेट सेसनाव दान्दिसे सम नुजादोंमोन आरो बेवहाय मैया आरो दिनै जोंनि बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि जिखिनि पाब्लिकेशन ट्रेन्सलेशन आरो लोगोसे डिजिटाइजेशन बिनि थाखाय बोसोरफ्रामबो जोङो 1 कौटि करि रां होनायनि बाथ्रा फोसावदों आरो दिनै बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांजों सावरायनानै क'क्राझाराव 18 जौथाइनिफ्राय लानानै आथिखालसिम जेसेबां बर' थुनलाइनि सायाव बर' जारिमिननि सायाव बायदिसिना लिरबिदांफोर बायदिसिना रायथाइफोर बायदिसिना जारिमिनारि माखासे थुनलाइफोर सोरजिदों बे गासैखौबो दोनथुमनो थाखाय मोनसे मडार्न डिजिटेल लाइब्रेरि आरो आर्काइभ सतीश चन्द्र बसुमतारीनि मुङाव क'क्राझाराव लुनाय जागोन आरो बिटिआर सरकारनिफ्राय नैबे गोदान फाइनान्सियेल इयाराव 5 कौटि रां बर' थुनलाइ आफादनो होनाय जागोन जाहाथे बे डिजिटेल आर्काइभखौ बिथांमोना लुनो हायो। बेनि बादै जिल्ला आफादफोर प्राइमारिफोर आरो गासिबो बर' थुनलाइ आफादनि जिखिनि आफादफोर दङ बेजों लोगोसे बर' माहारिनि माहारि आफादफोर दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफाद ज' जानानै थांनाय गोलाव समाव हारिनि बायदिसिना मोजां गाज्रि समाव जेरै खौसे खामानि मावबोदों फैबाय थानाय समावबो खौसे खामानि मावलांगोन आं बेखौ मिजिंथिदों। थांनाय समाव जोङो थासारिया मोजां नङैनि थाखाय गोबां खामानिखौ मावनो हायाखैमोन नाथाय दायो थासारिया मोजां जानाय लोगो लोगोनो फारफ्रोमबो बिथिङाव खामानि मावनो हानायनि परिबेस फैदों। दा ओंखायनो बर'नि सानसुमै लिरगिरि दैदेनगिरि बे सानथामाव जिखिनि बाहागो लाफैदों एबा बाहागो लाफैयाखै बयखौबो आङो खौसे जानानै हारि जौगानायनि खामानियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आं खावलायदों। 1400निख्रुइ बांसिन हाई स्कुल लेभेलनि आरो पिजि टिचार जोङो इन्टारभिउ लाबाय बिसोरखौ थाबैनो जोङो थिसनगोन। आरोबाव 667 इलिमेन्टारि लेभेलनि फोरोंगिरि बिथांमोननिबो SIU जों नेगासिनो दङ। मोननाय लोगो लोगो बिथांमोनखौबो जोङो साख्रियाव थिसनगोन आरो गासै लोगो नांनानै 2000निख्रुइ बांसिन फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जागोन।